हेलो फ्रेंड्स, बे भिडियो दिनै जों मिथिनो लागोन आपस्टकआ मा बुस्थु आरो जों आपस्टकनिफ्राय जों माबोरैहाय रां खामायनो हागोन। बेनि बागै नोंथांमोना बे भिडियो मिथिनानै मोनगोन। बिदिब्ला नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायनांगोन आरो जुदि आंनि बे चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनांगोन, लोगोसे लाइक खालामनो दाबाव। नोंथांमोना बे चेनेलाव जेब्लाबो नोंथांमोना फेक इनफरमेशन जेब्लाबो मोननाय नङा। जि इनफरमेशन लाबोयो नोंथांमोना बेहाय रियेल इनफरमेशन नोंथांमोना मोनगोन। माबा मोनसे जुदि रां खामायनायनि बागै लाबोबा बेखौ सालि जारि नायनानैसो बे चेनेलाव लाबोनाय जागोन। बेखौ जों खामायनो हागोन ना हाया, बे फैसाखौ जों दिहुननो हागौ ना हाया, बेनि बागै जों सालि जारि नायजोबनानैसो बेयाव आपल'ड खालामनाय जायो। नोंथांमोना जेब्लाबो फेक भिडिअ बा फेक इनफरमेशन नोंथांमोना बे चेनेलाव मोननाय नङा। बिदिब्ला जों जागायदोनि। जोङो आपस्टकआ मा बुस्थु बेनि बागै जों एसे मिथिनानै लादोनि। आपस्टकआ जाबाय मोनसे ब्रकार, जायनि थ्रुयै जोङो शेयार मार्केटआव जोङो बेहाय जोङो इनभेस्टमेन्ट बा ट्रेडिं जोङो खालामनो हायो। नोंथांमोना जुदि बुङो शेयार मार्केटआ मा बुस्थु बेनि बागै भिडिअ बानायनो खोथायोब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै हरब्लानो जाबाय। आरो जोङो शेयार मार्केटआव माबोरैहाय जोङो फैसाखौ इनभेस्टमेन्ट खालामो, माबोरै जों शेयारखौ बायगोन, माबोरै जोङो फानगोन, बेफोरनि बागै जुदि नोंथांमोना मिथिनो लुगैयोब्ला कमेन्ट बक्सआव लिरनानै हर। आं बेनि बागै नोंथांमोननो मोनसे भिडिअ बानायनानै लाबोनाय जागोन। बिदिब्ला जोङो आपस्टकनि बागै एसे मिथिबाय जे आपस्टकआ जोङो शेयार मार्केटआव जों डाइरेक्टयै जेब्लाबो जोङो फैसाखौ इनभेस्टमेन्ट खालामनो हाया बा जों ट्रेडिं खालामनो हाया। जोङो बे आपस्टकनि थ्रुयैसो जोङो थांनानै जों शेयार मार्केटआव जोङो बेहाय फैसाखौ लगायहैनो हायो बा जोङो इनभेस्टमेन्ट खालामनो हायो। आपस्टकआ जाबाय मोनसे ब्रकार। बिदिब्ला दा बेयो जों बेनिफ्राय आपस्टकनिफ्राय जों फ्रियैनो माबोरैहाय जोङो रां खामायगोन। आपस्टकआ दा बर्थमानाव जोंनो अफार होबाय दङ। सासे जोङो शेयार खालामनानै बेहाय जोङो फ्रियैनो जोङो बेनिफ्राय जों रां आरजिनो हायो। जोङो बेसेबां बेनिफ्राय जोङो रां आरजिनो हायो बेनि बागै आं नोंथांमोननो आपस्टक एपआव थांनानै दिन्थिहैदिनि। बिदिब्ला नोंथांमोना नायनानै लादो माबोरैहाय जोङो आपस्टकआव थांनानै जों माबोरैहाय मा खालामनांगौ बेनि बागै नोंथांमोनखौ दिन्थिनोसै। बिदिब्ला आं बेवहाय दा आंनि जिथु आपस्टकनि एप, बे आपस्टकनि एपखौ आं खुलिबाय। बिनि उनाव जोङो बेफोरबायदि इन्टारफेस जोङो नुनानै मोनगोन। नोंथांमोना गिबियाव एकाउन्ट खुलिग्रोना लानांगोन। बिदिब्ला स्टेप बाय स्टेप आं नोंथांमोननो खोथालांगोन। बिनि उनाव जोङो बेवहाय नै एकाउन्टआव थांनो नांगोन। एकाउन्टआव आङो क्लिक बानायबाय। एकाउन्टआव क्लिक बानायनायनि उनाव नोंथांमोना याव नुनानै मोन्दों सायाव रिफार एन्ड आर्न, बेहाय जोङो क्लिक खालामनो नांगोन। रिफार एन्ड आर्नआव जोङो जेब्ला क्लिक खालामगोन अब्ला नोंथांमोना बेहाय नुनानै मोन्दों 700 रिफारिं। बेहाय जोङो 700 जोङो रिफार खालामनायाव जों मोनगोन। नायनोसै बेहाय माबोरै मोनगोन, हाउ डाज इट वर्क। बेयाव जोङो क्लिक खालामना होयोब्ला जों बेहाय नुनानै मोनगोन जोङो रिफार खालामनायाव सासेयाव जोङो 400 करि मोनगोन। बेनिफ्राय जेब्ला बियो ट्रेड खालामगोन बा जे इनभेस्टमेन्ट खालामगोन फैसा, अब्ला बेहाय 300 मोनगोन, गासै 700 जागोन। बिदिब्ला जोङो जेब्ला एकाउन्टल' खुलियो, जेबो जुदि बियो ट्रेड बा जेबो इनभेस्टमेन्ट खालामालासिनो जुदि एकाउन्टल' खुलिना थायो, तथापियो नोङो बेहाय 400 फ्रियैनो नोङो मोनगोन। बेहाय जोङो जेबो जयनिंनि थाखाय जेबो फैसा होनाङा, जेबो होनाङा, फ्रियैनो एकाउन्ट खुलिनो हायो। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव आंनियाव नोंथांमोना नुनानै मोनगोन। नोंथांमोना एपखौ डाउनलड खालामनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना एकाउन्ट साइन आप खालामनानै नोंथांमोना बेहाय खालामना लानो नांगोन। बेनि उनाव जोङो डिटेल जोङो एकाउन्ट नाम्बार गासैखौबो होजोबनो नांगोन। बेनि उनावसो जोङो बेहाय जोङो एकाउन्टआ साक्सेसफुल जाहैगोन। आं बे भिडिअ खोथाला जे माबोरैहाय जोङो फर्मखौ फिलआप बानाय। नोंथांमोना फारि फारि नायनानै नोंथांमोना फिलआप बानायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना फरायना नायग्रो गिबियाव, बिनि उनाव नोंथांमोना फिलआप बानायलांबाय था फर्मखौ। नोंथांमोना जेब्ला एकाउन्टआ जागोन बेनि उनाव जोङो मा खालामनांगोन, जोङो साननै सानथाम लायो एकाउन्टआ एक्टिभ जानो थाखाय। साननै सानथामनि उनाव नोंथांमोना बेफोरबायदि नोंथांमोनाबो मोनगोन। बेनि उनाव जोङो बेहाय थांनानै मायाव थांनांगोन, नै शेयार लिंकआव थांनानै वाट्सएपआव जोङो बेखौ शेयार खालामनो हायो। जेब्ला नोंनि लिंकजों जेब्ला बियो एपखौ डाउनलड खालामना जेब्ला साइन आप खालामगोन, जेब्ला साक्सेस जागोन, अब्ला बेहाय नोङो 400 फ्रियैनो मोनगोन साफ्रोमनिफ्रायबो।
भाबिनो हागौ जों जितु रिफार खालामनाय फैसाखौ 400 करिखौ जों दिहुननो हागोन ना हाया जोङो बेहाय 100% जों फैसाखौ दिहुननो हायो बिनि जेबो टेनसन गैया बेहाय बेयो जेब्लाबो लिगेल साइटसो बेयो जेब्लाबो फेक साइट नङा नोंथांमोना मिथिगौ शेयार मार्केटआ जेब्लाबो फेक जानो हाया जेब्लाबो बेयो गभर्नमेन्टनि आन्डारावसो थानाय बेखायनो जों बेहाय जेब्लाबो बेहाय जोङो फेक मोननाय नङा नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना लिंक मोनगोन बे लिंकआव थांनानै नोंथांमोना एपखौ डाउनलड खालामनांगोन डाउनलड खालामनायनि उनाव नोंथांमोना साइन आप खालामनांगोन साइन आप खालामनानै नोंथांमोना आधार कार्ड लिंक खालामनांगोन पान कार्ड होनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना जेब्ला सहि होगोन सहियाव नोंथांमोना बेवहाय आखाइजोंसो लिरना होनांगोन पान कार्डआव जिबायदि सहि दङ आखाइजों लिरना होनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना सेल्फि लानांगोन गावखौनो सेल्फि लानांगोन जायनि नामाव एकाउन्ट खुलियो बे गावनो सेल्फि लानानै बेहाय आपल'ड खालामनांगोन बेहाय मानसिया नंगौना नङा बेखौ बिसोरो नायो सेल्फि लानानै आपल'ड खालामनांगोन बिनि उनाव जोङो बेंक एकाउन्ट डिटेल्स होनांगोन बेंक एकाउन्टखौ बेनि थाखाय होनांगोन जोङो बेहाय फिउचाराव जोङो बेवहाय ट्रेडिं खालामनो थाखाय इनभेस्टमेन्ट खालामनो थाखाय लोगोसे जितु नोंनि रिफारनि जितु फैसा फैगोन बे फैसाखौबो जों दिहुननो थाखाय बेहाय जोङो एकाउन्टआव बेंक एकाउन्ट डिटेल्स होनानै लाखानो नांगोन बिदिब्ला नोंथांमोना एकाउन्ट खुलिनायाव माबा मोनसे डिस्टार्ब बा माबा मोनसे बुजियाखैब्ला कमेन्ट बक्सआव नोंथांमोना सोंहरनो हागोन आं नोंथांमोनखौ हाजासे हानायमानि नोंथांमोनखौ हेफाजाब खालामगोन बिदिब्ला दिनै भिडिअ बेखिनियानो गोजोन्थों